गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 18थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मोननै जिल्ला जोङो गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि थांखि बायदि मोननै एडमिनिस्ट्रेशन जानायनि उनाव जोङो दिनै बोखावनानै होबाय आरो नैबे जथुम्माजों बाक्सा जिल्लानि गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो तामुलपुर जिल्लानि गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारि जों मोननो हाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायनि गेजेरजों बर' माहारिया दिनै बुहुमाव सिनाय जाबाय आरो बुहुमाव दिनै बर' माहारिया गोग्गायै थांना थानो थाखाय दिनै मोनसे साहस मोनबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि उद्देश्यजों जि थांखिजों गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव बर' हारिनो होनानै गालांदोंमोन। बे माने मास्टार रेसनि जि मोनसे थांखि आरो जि आइडिय'लजि दंमोन बे फिल'सफिखौनो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ आरो बेखायनो खुनु माने समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो बाहेरा सक्तियानो जा इसिंनि सक्तियानो जा सरकारनि माने फाव फान्दायनायानो जा बा गुबुन गुबुन लेयारनि जिखिनि परिबेसानो फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबाबो दुरबल खालामनो हायाखै। मालाबाबो जोंखौ माने बेबायदि जेंना बा बेबायदि थासारियाव जोंखौ खोख्लैनो हायाखै। दा बेखायनो दिनैनि समाव सक्तिशालि भाबै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जों हाबा मावगासिनो दङ। सुबुं सम्पद बानायनाय, मोजां मानसि दानाय आरो मोजां केरियार दाना होनाय आरो गुबुन फारसेथिं बर' हारिखौ टटेल मोनसे ट्रान्सफर्मेशन खालामनो थाखाय जोङो हा हुनि रैखाथिनि बागै समाजारि बिथिं माने जौ जुवा दायना दायनि आरो ड्राग्सनि जि मोनसे सोलिबाय थादों बे थासारिफोरखौ समाजाव परिबर्तन लाबोनो थाखाय हाबा हारिमुखौ बारायनो आरो रांखान्थि दिगाव जोङो जौगानो थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि गेजेरजों जों खामानि मावगासिनो दङ। जोङो मोनथाम दिगखौ थिग खालामनानै लादों जे सोलोंथाइखौ थिग खालामनांगौ आरो स्पर्ट्सनि गेजेरजों आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट पाथिनायनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोननि केरियार दानांगौ आरो गुबुन मोनसे दिगा जाबाय जे कालचारनि गेजेरजों बर' हारिनि आइडेन्टिटिखौ प्रिजार्भ खालामनांगौ। बिश्व दरबाराव बर'नि गाननाय जोमनाय, बर'नि दानाय लुनाय, बर'नि मोसानाय मुसुरनाय गासैबो बिथिंखौ जोङो दिन्थिनांगौ आरो केरियार हिसाबै देंखोमु 1, 2, 3 बिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैनो मोनसे केरियार दानानै होनांगौ। दा बे गासै बिथिंखौ जोङो मावबाय थादों आरो बिनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथानि जायफोर दफा दङ बे दफा मानेनि जिखिनि गुबै दफा दङमोन बेयाव सिमा बारायनाय, सानजाहा सनितपुर बिश्वनाथनि सिमा बारायनाय आरो लोगोसेनो आर्टिकेल 280 माने जि डाइरेक्ट फाइनेन्स मर अट'नमिनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङ। कार्बि आंलंनि ST हिलनि बाथ्रा दङ, स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा, NDFBनि रिहेबिलिटेसन, मार्टियार परियालनि एक्सग्रेसिया होनाय, डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट होनाय बा बिनि अनगायैबो जेलाव थानाय NDFB बिथांमोनखौ बाहेरायाव लाबोनाय बे गासै खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबाय थादों आरो जोङो मोनसे थिग खालामनानै लादों एबसुनि जानो गोनां 2023नि 26, 27, 28, 29 सानब्रैनि जि जथुम्मा जागोन बे थान्दै मेलाव जों गुवारै गोथौयै सावरायगोन। एकर्डनि दफाफ्रा बेसेबां मावफुंजाखो, मा प्रसेसआव दङ आरो मा आद्रा जानानै दङ आरो बेयाव डेलिगेटआ मोनसे माने हाइस्ट डिसिसनखौ होगोन जे एकर्डनि दफा मावफुंनाया राइट ट्रेकआव दंना गैया। सरकारा बेखौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामना खालायाखै आरो जुदि सरकारा जुदि लेहेम खालायदोंबा डिले खालामदोंब्ला बिनि बिकल्प पन्थाबो लानाय जागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जायफोरा दिनै सोंखारिदों आं नुदों सोरबाया आन्दलन खालामनो थाङो बड'लेण्डनि मुङाव आरो एबसु बायदि आफादखौ दुरबल खालामनो थाखाय बर' हारि मोजोमसेल' बर' हारि, खम सुबुं अनजिमा थानाय बर' हारि, गुबुन गिदिर सुबुं अनजिमा थानाय हारिनि रुजुनायाव नाथाय बर' हारिनिख्रुइबो खम सुबुं अनजिमा थानाय हारिबो दङ। खिन्थु जोंनि हारिया खौसेथि थांना थानायनि बाथ्राखौ जों स्ल'गानखौ होबोदों। बड'फाया बुहुमनि बर'फोरखौ खौसेथियै थांना थानो थाखाय बिथाङा खावलायलांदों आरो बिथाङा बुंदों जे आं थैनोसैयाव दुखु गैया, नाथाय आङो थैनायनि उनाव आंनि आदर्शआ बा हारि दानायनि आदर्शआ जुदि थैलाङोब्ला आंहा बेयाव दुखु थागोन। बेबायदि समाव बड'फानि मुं लानानै, बड'लेण्डनि मुं लानानै माहारि गावस्रानायनि
माहारि डिभिजननि बाथ्रा आरो सोरखौबा मुं सुनाय एबसु बायदि जातीय संगठन माहारियारि आफादखौ दुरबल खालामनाय आरो आन्दलन खालामनो थांनानै एबसुखौ टारगेट खालामनानै स्ल'गान होनाय बा एबसुखौ सोंखारिनाय जायफोरा दिनै गावखौनो माने फिट होननानै साननानै लादों खोब सेन्टिमेन्टेल आबेगिक बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ गोदौ होनायनि मोनसे टारगेट बा मोनसे गल सेट खालामनानै लादों बिथांमोननि गुबै आखल आखुखौ रायजो राजाफ्रा बे 1, 2, 3, 6 मास बा 1, 2 बोसोराव मिथिनाय नङा बिथांमोननि गुबै आखल आखुआ मा बेखौ फैबाय थानाय 10 बोसोरसिम नायनांगोन आरो होमबासो जोङो बिसास खालामनो हागोन जे बिथांमोना हारिनि मावनो ओंखारदों खिन्थु हारिनि मावनो ओंखारनानै बड'लेण्डनि बाथ्रा बुंनानै आबेगिक बाथ्रा बुंनानै जुदि बिसायख'थि फैनायाव सोरनिबा जुदि लान्जाय हमोब्ला सोरखौबा सापर्ट होनायनि बाथ्रा बुङोब्ला सोरबाया गादि गोमा जानायनि थाखायसो जुदि आन्दलन जागायनो नागिरदोंब्ला जाय मानसिफोरा आन्दलननि समाव माने गोमानानै दङमोन आन्दलननि समाव बड'लेण्डनि थाखाय स्ल'गान होनो फैयामोन बिथांमोना माने कम्फर्ट जनाव दङमोन खिन्थु बिथांमोना दिनै माने गादि गोमा जानानै सोरबाया बिथांमोनखौ थुमज्लायनानै अर्गेनाइज खालामनानै माहारियारि आफाद होननानै गावखौ जुदि जाहिर खालामना लायोब्ला बेथ' हारिनि थाखाय दुखुनांथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद जोङो रायजो राजानि सिथ्लायाव रायजो राजानि गोरबोआव जोनोम मोननाय आफाद आरो बे आफादा मालाबाबो दुरबल जाया ना सरकारनि सक्तिजों दुरबल जागोन ना माहारिनि इसिंनि सक्तिजों दुरबल जागोन ना सोरबा बायजो माने हारिनि सक्तिजों दुरबल जागोन बेबायदि माने एग्जामिनेसनखौ बेबायदि गोब्राबनिफ्राय गोब्राब आनजादखौ जोङो त्याग सेक्रिफाइसनि गेजेरजों जोङो टेस्ट खालामखांबाय आरो जोङो दिनै सक्तिशालि सिनस्रियाव गावनि सिनस्रियाव जों गसंनानै दङ दा बेखायनो आङो सानो जे बेबायदि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायफोरनिफ्राय जायफोरा दिनै माने गावखौनो माने खोब माने देरगानाय सानदों बिथांमोना गोजानाव थानाया मोजां आरो जों कनफ्लिक्टखौ लुबैया जोङो पिसखौ लुबैयो आरो बयबो इउनाइटेडलि थानांगौ आं बेखौसो खावलायबाय ना दायो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव जिखिनि एक्जिस्टिं प्रभिन्सियेलाइज कलेज दङ बेखौथ' जोङो थिग खालामनांगोन आरो जिखिनि भेन्सार कलेज दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन एकर्ड बायदियै आरो बेयाव साइन्स आरो कमार्सनि थाखाय बा गुबुन गुबुन प्रफेसनेल कर्सनि थाखाय जोङो बा जिखिनि जोंनो इनस्टिटिउसन बा कलेज नांगौ हय जोङो स्ट्रिमखौ बा माने जोङो एडिसनेलि बिनांगोन नङाबा जोङो माखासे ओनसोलाव बै भेन्सार कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाखांनायनि उनाव जोङो मडेल कलेजनि थाखायबो डिमान्ड होनांगोन जाहाथे बेयाव ल' कलेज जायो जाहाथे बेयाव मोजां माने जोङो इनस्टिटिउसन मोनो होमबानिया तामुलपुरा गोदान जिल्ला हिसाबै बा गोग्लैसोनाय हिसाबै जोङो बेखौ एडभान्स लांनो हागोन नाथाय आं सानो जे तामुलपुरा खोब स्पिडै ग्रथ जानाय मोनसे जिल्ला जागोन खारन बेयाव मेडिकेल आरो माने केन्सार हस्पिटाल दिनै गायसननो हाबाय आं बेखायनो सानो जे फैबाय थानाय समाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङाव मिरु आफादजों थाफानानै सरकारखौ नारसिननाय सरकारनिसिम जेंना जेंसि सुस्रांनायनि सायाव खामानि मावलांनो थाखाय स्कप मोनगोन आरो साक्सेसफुल जागोन होननानै आं मिजिंथियो गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।